येसमोन। फाइनालि आङो गेमखौ लोगो मोनबाय आरोना। जे लोगो दिनै मोनना मोजां खैथा मोनबाय। हा? बेसेबां टाइम दिनै दा? आङो सिगां उन्दैयाव लोगो मोनखांखाबाय। गोसोआव उन्दैयाव आब'जों लोगो मोनखांखाबाय। बिराद बिसिनेला बुरै जाबायना, सिख्ला देरनाबो लोगो जों समान मोनबाय। समान जाबाय आरोना। दा फाइनालि समान जाबाय। फाइनालि समान जाबाय। समान जाबाय। माबा डाइलग होनो मोनसे। आंनि एसे समान जायो। मा केमेरा दिनै बिं। आं नाचदोंबा। ओमफ्राय आङो मोजां मोनबाय। खावलायबाय थानायखाय आरोना, आं बन्दिनि नै बेखौ जि अवाइट खालायदों हायो। मेकआप जाजोबनाय, गोलोमजोबबाय। फाइनालि लोगो मोनमारबाय आरोना, गोजोननाय मोनबाय गोसोआव। Thank you आगै, लोगो मोनना मोजां मोनबाय। आंबो। आरो आं माने खाफाल गोनां सानाखैमोन आरोना, नोंखौ लोगो मोनगोन, सिमाङावबो लोगो मोनगोन होनना सानाखैमोन, लेकिन मोगथाङाव लोगो मोनफैबाय फाइनालि। मोजां मोनबाय लोगो मोननानै। मोखाङा नै दाला दाला।